खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजियाव जो भगवाननाय महर लाना सोनाफोर दा मुगै एनिफ्राय ब्लगखौ फरायजोबोसै नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना आङो बेनिफ्रायथ' मैया आं ब्लगखौनो बानायाखै ओमफ्राय खिन्थु मैया आं ब्लग हगारदों बियो दाखालिनिनोमोन एम्बु नागिरनो तैयारि जानायनिनोमोन आरोना ओमफ्राय ओंखायनो आं दिनै फुङावनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय ओमफ्राय आं एवगासिनो दङ आलु भाजि दङ लाल साह ओमफ्राय आङो न'आवनो दङ जखन बेरे-फुजानि जेरै दङ बिदिनो ब्लाउसखौ बानायबाय गाज्रि मोननो आङा नाइटि बोरायजोंनो बानायबावबाय आङो थान्दा बिराद मोजां आरोना न'आव गाननानै थानो न'नि ब्लग्स नालाय न'नि जाला मोनला ड्रेसजोंनो आरोना ओमफ्राय ओरै बिथाङा पुरिखौ नागासिनो दङ आरोना बाङालि नालाय बिथाङा पुरिफोरखौ एकदम बिराद मोजां मोनो आरोना बेखौबा नागोन बियो फिसा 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 खालामलायनाय ओमफ्राय रुटिखौ बाथाय बायो रुटिखौ बाथाय गांसेखौनो जाया पुरिखौबा गांथाम गांब्रै जायो मिनिनानै थैगोन आरोना नानि ओमफ्राय सासे दङ आटाया लारु मोननैसो जोंना गारखानांगौ जायो मा खालामनो हनै नङाबा जानो नागिरनायखौनो गेब्ले खालामबाय थायो साराय बोराया जाननानै लाबाय रेडि ओमफ्राय नै गोदो हाबायनायाव फैसा बख'बा आं बेबायदि बख'नानै मादै हिसाब खालामनानै होयोमोन नै बिखुनजोनि एटिएमआव सोना ट्रान्सफार खालामनानै अबेबा फार्स्ट एटिएम सेकेन्ड एटिएम बिफानि सोरनिबायावबो आरो नै मदि सरकारनि एटिएम जिरो एकाउन्ट खुलिनाय बेफोरबायदिसो खालामोमोन आरोना दिनै बिसिनानै पुरि जानोसै मानो होनबा बे हिसाब खिथाबखौ नांला बेबादिनो हिसाब खालामो आं हारसिंबाथाय टेनसननो रेडि ओमफ्राय गस्लायाबो बेखौल' मोजां मोनो आं गारहरनोसैसोलै माबा य'य' खम जाला जाहैदो थां बेनानो रेडि टिफिन फिसालानो दिमान आरोना पुरिया बिराद गोबाव जाबायलायनो माजे पुरि बियो नोंनियालाय नोंगौ गोबावबो जाबाय जाहोहरनोसै टिफिनावबो बेखौनो सोनानै हरनोसै मोननाय लोगो जानानै लांनोसै नाथार आरोना ओइ सासे गोजौ सोरबा गाहाय सोरबा बैथिं जोंनालाय आरो माथोबाव पुरि नोंमारगौ बिराद गोबाव जाबाय मारमोन आंनि बुस्थु गोथावखा मेजेमासो मिन्थिगोन बेफोरखौ बिमा बुरि नालाय बुंगासे लाखाबाय जानानै लागोनसै ओमफ्राय स्कुलावबो दिनै बिमा बुरियासो दोनलांनांगौनो आरोना पुरि थुरि जानानै नंमारगौ मोदोमा एसे लिरबाथाय थाबायलांबाय दां उन्दैयाबो साइकेलबो सलायलाङा जाहैबाय दोनदा फैदो मामार मोनोथ' आरो खदमथलायाव बिराद साइज गोदाग्राफ्राबो साइज ने आदा सेंग्राजों मोजां गोजा आरोना आंहा बेयावनोसै ओमफ्राय दिनै फैसाया बिराद खम आंना फवासेल' आरो जेने थेने बाखि हरगोन ना हरामोनथाय हरगौमोन होमबाबो लांला आङो आरो दावदैयाबो जोब्बाय लायाबाबो जाया ओंखायनो दावदैखौबो एकदम प्लेटसो लाखायो नालाय आङो दैसे बायबा बिराद लस मोनो थ' फै टमाट' दाउ जेबो ओंख्रि गैयाबा बेजोंनो गोजोनो फिसालाया जोंहा एखमबा खांख्रिखला माबा खला भिन्दि जाबाथाय बेनोसै ओमफ्राय आंना मालानै बेल' आरोना डाइरेक्ट बिदाखौ दोननानै मा लानो दर'खौ लानोसै नो लादो होमबालाय देनां लांफैनो थिनबा लांफैनाय नङा बिमाया ससे लांफैलाय होनबा थ' फवासे नालाय टेंकेके गावजों समायदों पुरि जानायावलाय थावनि जानायावलाय अमा जायाबाबो जायोमोन खिन्थु फिसालाजों जों मैया मोनायावनो प्लेनिं खालामखानाय नालाय पुरिया अचानक जाब्रबनायसो ओंखायनो लानानै फैबाय बिराद मोजां बेदर आरोना नै मालाबा बिदि बिराद मोजां बेदर मोनफ्रांबा मोजां मोनथारो आङो ओमफ्राय आजिखालि 1 थाखानि बेदरखौ माबा एसेल' मोनथारो आरोना बोरैबा ओमफ्राय नै बेफोरजों एवलाबायनोसै एसे रुना लानोसै नामनि आन्था आजिखालि ना अन्थायासो जामख'खो ना माखो बेदरखौनो खम मोननाय मोनो आङो गोदो जों उन्दैयावहाय माथो एकदम बाबाजों आइजों जानानै आरो जोंबो जाबावलायोमोन फवासेखौनो जोंहा एफा जों गोजोनोमोन नालाय ना मामोनथाय मिन्थिला खिन्थु दा माबा फवासे बेदरखौ साथाम जाबा साथामजोंबो ग्रोब जानाय बायदि मोनो साब्रै जाबा साब्रैजोंबो ग्रोब जानाय बायदि मोनो खिन्थु सानैजोंबो जाजोबनो हायो होननाय जादों आरोना आंनो साधारन जानो हाग्रा मानसि नामा खिन्थु एसे खम खालामनानै जालांसै फारि नङाबा बुरै खालाव दिगदार जाहैगोन ना ओरै आं बहायबायानो दालि आरोना ओमफ्राय बेखौ बेयावनो सामब्राम सेरनानै बेयावनो हरगोन आंना बिदिनो सर्टकाटसो आंना ओमफ्राय नै रेडि मिनिनानै थैगोन ओमफ्राय अमा बेदरा फवासेल' ओमफ्राय नै लोगोआव मा होगोन खांख्रिखला थाइसे दङ आलु दरनै बुट बेदरखौ नागिरना मोनलायो आरोना ओमफ्राय नै बेबायदि आरोना ओमफ्राय सामब्राम गुफुरफोर देनाय दंबा एसे हरो आरो
आरो मालाबा गावनि थाखायबो गरनै होयो दालियाव आं सामब्राम गुफुरखौ बिदि खामहोनानै दालियाव सेरबाथाय बिराद मोजां मोनो आंना आखला बारा थिग नङा दालिबाबो एकदम हालदै होबाय ओमफ्राय नै बेखौ इयाव हायखांना हरबाय एखेसो मोनो आं मोजां गोदौ होबानो मालाय आराम जाबाय मानसिफोरखौ आं सोरखौबा खोस्लियावसो थाव फुदुंनानै सामब्राम फुदुंनानै हरनाय नुबावो नै बेनो माथो कालाराबो जाबायानो नै दसे आराम गोदौबाथाय अके ओमफ्राय ओरैहाय आंनि बुस्थुखौ बाम्बार संनानै लाग्रोनोसै बेयावनो सेरनानै लाफिनबावबाय सामब्राम गुफुरखौबो एसे हरस्रोबावबाय खोस्लिया बेनो अमा बेदरा गोथावखा आंनि थाखाय ओमफ्राय बेखौबो हरनोसै मालाबा अमा बेदरखौ एवनानै सामब्रामखौ एसे उनाव हरो आङो खिन्थु दिनै सामब्राम हरखाजोब्बाय एवलाबाय थानोसैल' संख्रि हालदै होनानै एवजेनबानो एकदम गोथाव नुखायो आरोना बानलु गोथां गैया बानलु गोरानखौनो सेरनाय जाबाय बानलु गुन्दैबो गैया जायो दालिया अके तेजपाता थाबालाय बिराद मोजां जागौमोन आरोना मुगु दालि एसे मुसुर दालि एसे बेदरा ओरै ओमफ्राय संख्रि होनानै कन्टिनिउ हालदैखौबो होनानै लाखानोसै आलु खांख्रिखलाखौबो नै गारसननानै लाखाबाय सोरबा मा बुङोथाय खांख्रिखलाखौ जोंहा खांख्रिखलाखौनो बुङो आरोना नुयो माथो बेलाय बेदरखौ अमा बेदरा खि थाखोमायो दसे उनावसो ओमफ्राय नैबे बुदखौ होनोसै आरोना एसे एवनानै लाग्रोबावनोसै बुदखौबो हरनानै लाखाबाय माइरं दैरं सुनानै लाखाबाय अर होथ'वा दसे थानानै जानगोन र' गोबां टाइम जायाखै आरोना एवनोसै थावा माबायदि गदों अ माय गड दैजोंसो फोमोनगोन आरो एसे दै होनानै बिदिनो फाजायैनो दोनगोन फिसालायाथ' नैबे सया ससजों संदे मा बिदिसो होनना बुंदोंमोन आरोना ओमफ्राय खांख्रिखला आलु होनायावलाय बोरै सया सस होबावनो सिगाङाव मालाबा सया ससजों संदोंमोन आङो जि गोथाव मोन्दों आरोना गावहा ओमफ्राय आं होला अब्लाबो दंनायालाय दङमोन नै सया सस बे खांख्रिखला आलु होनायाव समायनाय नङा बुदजों अमा बेदरा खिन्थु ओरैबायदि गोथाव मोनोना सया सस एसे होबाथाय मोननाय समाव आं दिनै संला मालाबा संसिगोन बेबायदिखौ आरोना जाथावथाव नुखाबाय नै एसे दै होनोसै दैयाबो रानखागोन दानो आलुफोराबो रुइसो जाखाबायमोन जानायालाय अमायाबो गोबावनो रुखानायमोन थेवबाबो एसे गासिबो मिक्स जालाजोबथोंसै दै होनानै गोदौबा मिक्सआ बांसिन मोजां जाया होमबा ओंखायनो बेखिनिल' दै होनोसै ओमफ्राय बेदराव दै होनायजों नै बिसोरबो सफैनायजों लामायाव थांदोंमोन नालाय बेखौ बुरखायनायजों बेदर दै राननायजों अर फिसा होनानैसो दोनदों आङो नै मोनबाय बरिया जानानै थाबाय आरोना नायदो कालाराबो इसोर आलुबाबो सिन्था गैला आरोना बेखौ जानायाव आंनाथ' आलु सोरबाबो जायो नै वाव फिसाजोआबो आलु रुखाबाय मा नोंनोबो दालियाव होफाखादों होनोसै ओखि दासान्दि माबा आलुखौनो खावसे गाहाम जानो नागिरो आलु जानो होनबाथाय नै फाथि फुथि रेडि लादो मा लादो नै बेबायदि हाफ्लेनानै एसे संख्रि सारना होबाबा जादो मा दे साम'सजों जाला दिनै अफखासो गुसुसो जादो दे जादो सना दे जिरायगोन बिमायाबो थाफानांगौ जानो रोंखायो माथो मैया जि मोजां जादों साम'सजों थुयै आरोना लागाव दे लागाव नै जाल्लासो ओंखामाव दरसे होफानानै दोनखाबावनोसै आङो मोनबाय नालाय आंनावथ' बेनोसै नियम फवासेयानो जा आदा फवायानो जा नांगौबा दा ओंखामजों आलुल' मोनजाबाबो जायो बे हिसाबै साखिनायसै आरो बुदखौबो एसे लाबोलायबायसै बरिया फिसा गोदानानैसो हरोखादां पस्ट नालाय एरनायनि बरिया मा होनो दाखालि आङो एम्बु जानो लुबैनानै मोनसे भिडिअ होदोंमोन ना आं एम्बु नागिराखै दे सनाफोर मोनायावहाय मानो होनबा आंनो दिमागाव फैबाय ओमफ्राय कमेन्टआबो सोरबा होबाय आब' अखा लेंहरनांगौ दानो एम्बुखौ जाथ'नाङा आब' जोलै एरनांगौ मालाय दा जोलै जरा नांनोसो एम्बुफ्रा गाबलायलायो होननानै औ नोंमारगौ आङो बिराद जानो लुगैदोंमोन माने हिदिनानो मानसिफोरखौ एकदम एम्बु ओंख्रि माने आसपासाव ओंखारनायखौ फुथारनानै जादों आरोना मानसिफ्रा ओमफ्राय आं नागिरहैयाखै जाहैयाखै आरो आंनो मोनायाव ओंखारनो एथबां साहसबो गैया खिन्थु लोगो थाबा
माने नागिरनो हायो आरो आंबो माफा मानैखौ फुथारना जानो हागोन आरो ओंखारनायफोरखौहाय ओमफ्राय सब बिदिनो एम्बु जानो लुबैनायखौ ज्राव गारबाय आरो ना ओमफ्राय अमा बेदर फवासे स्राय लाबोनानै जाबाय आरो ना स' आरो सोरबा सोरबा कमेन्ट हरदों बेस्राफोर गामियावथ' जोंना एम्बुआनो दाबो गाबथ'वाखै टाउनावसो एम्बु गाबग्राबाय होननानै औ माबोरैथाय आरो नै गैलाबो अखाया गोदोनि आबै आबौआनो बुंखायो एम्बुआसो अखा लेंहरो होननानै आरो अखा हायाबा एम्बु हाबा होयो नङा होमबा आं नुफेराखै खिन्थु खोनायो आरो ना अबेबा जायगायाव खालामदों होननायखौ खोथिया फोस्रांनांगौ माइ दै गायस्रांनांगौ अखानि बिराद गोनांथि नङा होमबा एम्बुफोरखौ जालाबायथ'नाङा सोरबा सोरबा एम्बु फुथारनानै जाबायबा आरो ना आं जाथ'वाखै आरो बायनानैबो जाथ'वा आङो उनावहाय मालाबा देनांफोर दैज्लां बहरफ्राव जाबा जाबायसै आरो ना सोरबाफोर फाननायखौ मोनोबा दा बेजोंनो गोजोनसै आरो ना आं एम्बुखौ नागिरनानै जायासै आरो ना जानो बिराद गोसो जाथारदोंमोन आङो लोगोफोराबो ग्रोब लोगो मोन्दोंमोन ना ओमफ्राय बिसोरो मोनायाव जाखोना माखो आं खबर लायाखिसै आरो ना मानो एसे गोथाव बे अमा बेदरा आंनि फेभरेट बेदर अमा बेदर सेकेन्डआव एम्बुखौनो बुंनांगोन आरो ना आरो बेबायदि एवनाय बेदर दरनै आलु दरनै जाबानो माने मोजां मोननायनि आरो आङो आलुआबो होनाया दरनै गाहाम होखादों नोंथांमोनाबो एम्बु नागिरनानै जानो सानदोंबा जाथ'नांला अखायानो नै बन्दसो जाफिनबाय माइ थाइ गायनानै लाग्रोदो उनावहाय जोलै एरखांबा जाबा जाबायसै आरो ओमफ्राय भिडिअखौबो मा गोलाव खालामबावनो आंहा दिनै बेनोमोन बारा एलु एला गैया मेथाइनि लागाबो ओमफ्राय जायफोरा बेखिनि भिडिअखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय सोरबा मोजांबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना थेंक इउ स' माच